Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङै दंजोबो। दा PMKVY स्किम ओंखारदों जेराव नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे बेनि क्वालिफिकेशना बेसेबां नांगौ आरो माबादि सिस्टेमाव बेयाव रेजिस्टार जागोन आरो माबादि ट्रेनिं जागोन। स' बेनि सायाव बिग आपडेट लाना फैबाय। आरो लोगोसे नोंथांमोना बैसोआ बेयाव नायोब्ला 18 निफ्राय 40 इयार्ससिम नोंथांमोना खालामनो हागोन आरो स' नोंथांमोननि सिटआ जाहैबाय 3000 नि बारा दङ। नोंथांमोना स्किल डेभेलपमेन्टनि सायाव नोंथांमोना खामानि मावनो हागोन बा नोंथांमोना ट्रेनिंखौ लानो हागोन। स' बिदिब्ला जों बबेयाव भिजिट खालामनांगौ बबेयाव जों रेजिस्टार खालामनांगौ लास्ट डेट माब्ला जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन गोबाव खालामा। जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना गोदान जबनि आपडेट आरो माखासे स्किमनि बागै नोंथांमोना आपडेट मोननो हायो। स' बिदिब्ला जों थांनिफ्राय अफिसियेल वेबसाइटआव अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जों बेवहाय मोनदों जे माखासे नटिफिकेशन नोंथांमोना बेनिफ्रायनो डाउनलड खालामना लानो हागोन। आरो रिसेन्टलि टेंफांख्रियाव जाय नोंथांमोना एप्लाइ खालामदों एचएस पास हानाय नङा बेयाव डिग्री पास जाथारनांगोन। अके 2 इयार्स नोंथांमोना साख्रि मावनो मोनगोन। स' बेनिफ्राय सेलारिया 15,000 पर मान्थ नोंथांमोना मोननो हागोन आरो नोंथांमोननि जब रला जाबाय बिजनेस लेभेलाव स' नोंथांमोना खामानि मावनांगोन। स' बेनिफ्राय गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ जे 6 सेमनि रिजाल्ट मोनाखै बड'लेण्ड इउनिभारसिटिया नाथाय दासिमबो होआखै। स' अब्लाबो नोंथांमोना एप्लाइ खालामना दोन जेब्ला मार्कसिं मोनो अब्ला नोंथांमोना खामानि होगोन जुदि एग्जामा थाबैनो जायाब्ला बाट नोंथांमोना एप्लाइ खालामना दोनबानो जाबाय जानो हागौ थाबैनो रिजाल्टआ होनो हागौ। थ' जियानो जा नोंथांमोना मिथिबाय डिग्री पास जाथारनांगोन स' नोंथांमोनाहाय अके 2023 होबानो जाबाय इयार अफ पासिंखौ नोंथांमोना 6 सेमनिया जायफ्रानोखि दासिमबो रिजाल्ट मोनाखै। एन्ड बेखौ दोनथ'नानै दानिया फैबाय अफिसियेल नटिफिकेशन। स' नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेशन बेयाव मोननो हादों बेनो जाबाय प्राइम मिनिस्टार कुशल बिकास योजना बे स्किम ओंखारदों जेराव स्किल डेभेलपमेन्टनि सायाव जायो। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों स्किलनि सायावहाय आरो बेखौहाय BTC आव मोनब्रै डिस्ट्रिक्टआव हरनाय जादों नोंथांमोनखौहाय ट्रेनिं लानो। आरो बे ट्रेनिंआ बबेयाव जागोन बेनो जाबाय डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना थांनांगोन आरो नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन। आरो लोगोसे नोंथांमोननि क्वालिफिकेशन गोबां कमेन्ट्स फैदों बैसो। दा लोगोफोर नायदो बेयाव क्वालिफिकेशन होनोब्ला स' नोंथांमोनाहाय जास्ट लिरनो फरायनो रोंबानो जायो। फिक्स नङा जे डिग्री पास जाथारनांगौ 10 पास जानांगौ क्लास 8 पास जानांगौ बे नङा। जायखिजाया लिरनो फरायनो रोंबानो नोंथांमोनाहाय बे स्किलखौ नोंथांमोना ट्रेनिंखौहाय लानो हागोन। प्राइम मिनिस्टार कुशल बिकास योजना बे स्किम ओंखारदों जेराव स्किल डेभेलपमेन्टनि सायाव नोंथांमोना ट्रेनिंखौ लानो हागोन। स' बेखायनो नोंथांमोना एग्रिकालचार अफिसाव थांनानै रेजिस्टार खालामबानो जाबाय। बेनिफ्राय माखासे नेम अफ जब रल दङ बेयाव मा थागोन बेनो जाबाय गार्डेन किपार थागोन एन्ड बेनिफ्राय स्मल अर्गेनिक काल्टिभेटर थागोन एन्ड स्मल माशरुम ग्रवार थागोन एन्ड बेनिफ्राय हानि बि फार्मार थागोन बेनिफ्राय लाइफ स्टकनि थागोन। स' नोंथांमोना जेराव इन्टारेस्टेड दं बेयाव खालामबानो जाबाय। एन्ड सिटआ गोबां दङ 3000 नि बारा दङ एन्ड नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया जास्ट नोंथांमोना लिरनो फरायनो हाबानो जागोन। एन्ड बैसोआ 18 निफ्राय 40 इयार्स नोंथांमोना बेवहाय नुनो मोनखादों जे एज लिमिटआ 18 निफ्राय 40 इयार्सनि गेजेराव दङबानो हौवाफोर हिन्जावफोर गासैबो नोंथांमोना बे कर्सखौहाय एबा ट्रेनिंखौहाय स' नोंथांमोनाहाय लानो हागोन। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना सिट वाइसखौ नायदो माखासे पस्ट वाइसआवहाय सिट दङ बेखौ नोंथांमोनाहाय नायना लादो स्क्रिनावहाय। दा जायखिजाया डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसाव बा साब डिभिजननियाव नोंथांमोनाहाय बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना खबर लाहैनो हागोन। आरो नोंथांमोना बेयाव थांनोब्ला रेजिस्टार खालामबा मा नांगोन बेनो जाबाय नोंथांमोननि गासैबो डकुमेन्ट्सखौ नांगोन। आधार कार्ड पेन कार्ड नोंथांमोना लांफाजोबबानो जाबाय फट' कपिस लांफाबानो जाबाय बेनिफ्राय जेरक्स कपि लांफानानै अरिजिनेलखौ लांफाबानो जाबाय। आरो बे कर्सआ जाबाय गासैबो फ्रि आरो लोगोसे नोंथांमोनाहाय फ्लेक्सिबल टाइमावहाय ट्रेनिंखौ लानो मोनगोन होननानै बेवहाय लिरनाय दङ। स' बेनिफ्राय नोंथांमोननि क्राइटेरिया होनोब्ला स' नोंथांमोननि ट्रेनिंआ जागोन सानसेयाव 4 घन्टा माने नोंथांमोना सानसेयाव 4 घन्टा लागोन एन्ड 100% एटेन्डेन्स नोंथांमोना होनांगोन आरो क्लासआ इम्परटेन्ट 20 डेज लाथारनांगोन। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना 80% एटेन्डेन्स नोंथांमोनाहाय बेवहाय बिनाय दङ। एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना बेनो जाबाय आधार एनेबल बाय'मेट्रिक एटेन्डेन्स बे सिस्टेमाव लागोन आरो माने आधार बाय'मेट्रिक लागोन। नोंथांमोननि एटेन्डेन्सखौहाय सानसेयाव खननै लागोन होनना बुंदों हाबनायाव खनसे आरो फैनायाव खनसे जास्ट नोंथांमोना खननैखौ होथारनांगोन अब्लासो नोंथांमोनाहाय एटेन्डेन्सखौहाय मोननाय जागोन। दा बेनोमोन नोंथांमोना डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसाव थांनानै रेजिस्टार खालामदो गासैबो डिटेल्सखौ बेयावनो अफिसावनो मोनजोबगोन। नोंथांमोना फर्म फिलआप खालामनांगोन आरो साबमिट खालामनांगोन।